दाला दासो जादों। ओइ बन्दा न'लाय बै दखाननिफ्राय आंनो एयारटेलनि रिसार्ज सोनानै फैलाय। जागोन दे आयै। दा लायगोन आं। एसे थाबनो लानानै फैथां गोख्रैयैनो। जागोन दे आयै। बन्दा नै बाराव मा खिबाय थादों? आनै आं पलिअ बेमार जायामोनब्ला बिनिफ्राय साबसिन सावगारि आखिनो हायोमोन। बन्दा दालाय नों बहाथो गाज्रि सावगारि आखियोखाय आंसो रोंबावा। न' ओंखाम जादो। बन्दा नै नों ओंखामखौ दासिमबो जायाखै। थाम्फैफ्रासो बाजोबलाय लांबाय। बावैसोमोन आं। जानोसैलै दे। खालु जानो नामा? फैदो। नो जादो खालु। बे मा खल लोखि साराफोर सैमानो फानसे मावजिनो फानसे लेथेर फिथेर ओंखाम जानाय लोखि साराफ्रा। बाजै सैमानो ओंखाम खब'से होनायाव माबाफोर दाय जादोंबा अननानै निमाहा होदो। उदै हुगार हुगार जानजि फुरुं फुरुं मोनजादोंथ'। माइरं सेरसे नागिरनानै लायलाय अब्लासो मिथिगोन। बाजै आंबो ओरैनो जायाखै। आंबो आंनि प्राइभेट स्कुलाव मास्टार मावनायनि बेथनखौ खरस खालामो। नोंसोरसो जों गैयाब्ला नायै बेदर जायो। थेवब्लाबो जों जेबोखौनो बुंबावा। मिथिंगा आं माला जाखोमानाय बे सैमा मासेनि थाखायनो आंखौ एथ'ग्राब बाथ्रा खोनासंहोबाय नोङो। र' बे सैमाखौ दिनै नागारथारा आङो। बाजै नों नोंनि रागाखौ मासे सैमानियाव होगारबाय। नोंनियाव एसेबो अननाय होनाय सोदोब गैया नामा? आयै खालुआ मा दाय खालामखो? दायसो होनदों नोङो। दहायनो नोंखौ आं रिसार्ज सोनो थिनदोंमोन मानो थाङाखै? बाजै नोंनि आखला। आखल? सोरनि आखलखौ बुंदों नोङो मिथिंगा रानि? नोंनि गुदि खिथा खिन्थादो आङो। सोर सोरजों अनलाइन जायो सोर सोरजों रं नाम्बार जायो मोनथियाखै नंदों बियो। बा मिथिंगा रानिनि आखला। आयै नांगौआनो फिसानानै बज'बा मानो बज'बा नों मानो बज'बा? आयै नांगौ पलिअ बेमारखायसो जाया। आयै आं नोंखौ खुलुमो। आयै नों नोंनि गोरबोआव आंखौ बज'नानै लादो। आंखौ दा खुलुम पलिअ बेमार गोनांफ्रा। बाजै नों जिब जुनारखौबो सैया मानसिखौबो सैया। माबे मोनथाय बिखाजों दाजानाय जाय बिखाखौ प्रेसार कुकाराव रुबाबो गलिनाय नङा। बेल' नोंदों नायबाय था बे गावदां रानिया सोर सोरनि बिखाखौ खामग्लि होनो हायो। आंखौ थैजासे दाखुलुम आरो खोनासं। दिनैनिफ्राय आंखौ बिमा होननानै दा गाबज्रिखा आरो जुदि गाबज्रियो खोनासंखा बे न'आव नोंस्रा जायगा गैला। बिमा गाबज्रिनाय मानाव थोजासे मोनबाय। जाय सोदोबा बुहुमनि बेसेबांबा गोदैसिन सोदोब बेखौनो गाबज्रियोब्ला बिमानि ओंथिखौ सोर बुजिनो? बाजै दाबो सम दं। नों नोंनि गोरबोनि फिसा नङाब्लाबो अननो हानायखौ फिसा होननानै बजबदो।
मिथिंगारानि नोंसोरनि मेगननि मोदैया नैबे गावदां रानिनि बिखायाव गलिग्रा नङा मिथिबाय मानोना बिसोर थिखार पलिअ जायनि फिथाइखौ नों मोनजाबाय आनै मोना नों मोजाङै फराय सानसे नोंनि बुब्लि फैगोन जाय बुब्लियाव नोंनि